Good morning. बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। जों दा नै जास्ट रुमनिफ्राय ओंखारबोदों बेरायनो थाखाय। जास्ट ओंखारबाय। दा जोङो दंफैयो मावलिं नं होननाय जायगायाव। बे जायगाया जाबाय एसियानि मादावनो साबसिन हामसिन जायगा हिसाबै मुं मोननानै दं। बेनिखायनो जों दा नैबे जायगाखौ गिदिंनानै फैदोंमोन। दा जों दा नैबे जायगाखौ गिदिंनोसै। बे जायगाया ओरैबायदि साफा क्लिन। नोंथांमोननो दा दसे उनाव देखायगोन। नोंथांमोना नायबानो जालांबाय। मर्निं जागायबाय बेरायनो जों दा अखा बिराद अखा हादोंमोन ओमफ्राय दा दसे एसे अखा गारनायावनो जों बेरायनो थाखाय आवगायबोबाय नङाबा ओरैबायदि अखा जाबाय थायो माने बेरायनो उसुबिदा जानानै फैदों। ओरैबायदि क्लिन जायगा माने न' नोंथांमोना मालाबा फैनानै भिजिट खालामफैनो हागोन बेहाय नायफैनो हागोन। Oh, exit point ना जों सार नै बेनो जाबाय ओरैबायदि क्लिन जायगा नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय ना। बे जाबाय मोनसे गामि एरिया मोनसे बे भिलेज एरिया नै जाबाय नायना ला वेलकाम टु मावलिं नं God's own garden cleanest village in Asia नै नालाय ओरैनो दंखायो नै cleanest village in Asia। मा साननानै गारबाय सार मावलिं नङाव ओंखाम जाफैबाय नै दा जों मावलिं नङाव ओंखाम जाबाय नै सारमोना दा मा जायगायाव ओंखाम जादोंखौ दसे खोन्थाना होनाय आंनो। मावलिं नं ओंखाम जागासिनो ना माबोरै टेस्टि मोजां जादों बरिया जादों लकेल बायदि जादों ना। एन्ट्रि पइन्ट बे जाबाय एन्ट्रि पइन्ट जों एन्ट्रि खालामलांसै दा ओरै हाबलांनोसै बे जाबाय एन्ट्रि पइन्ट। बै आगोलजों औवाजों बानायनाय दालां दं बे सिंगाय जों दा थांनोसै हाबलांनोसै। बे जाबाय औवाजों बानायनाय दालां। बे जाबाय मावलिं नं होननाय जायगा गामि बे एसियानि मादावनो क्लिनेस्ट भिलेज हिसाबै मुंदांखा बे जायगाया। नैबेखाय नायनै नैबेखाय जानाय ओरैबायदि क्लिन जायगा बेयो मोनसे वाव ओरैबायदि मोनसे बिउटिफुल एरिया क्लिनेस्ट भिलेज। साखोन सिखोनखौ बुंनांगोन ओरैबायदि साफा खालामो बे जायगाखौ बा ओरैनो एसियानि मादावनो माने साखोन सिखोनसिन नाम मोननाय जायगाया ओरैनो मोनमारा मानि थाखाय साखोन सिखोन नाम मोनो ओरैबायदि साफा खालामदों माने बिनि थाखायनो बेखौ एसियानि मादावनो साखोन सिखोन हिसाबै नामखौ दोननाय जादों। मावलिं नं होनो बे गामिखौ नामखौबो खारैनो बहुद बोरैबा मोनफैलायो। ब्रेकफास्ट खालामना लानोसै
जेबो जायाखै बेहाय ब्रेकफास्ट खालामसै नै लोगोफोरा जना फैदों कफि लोंनोसै फिसा मोनसे दं बेहाय जों दा कफि लोंहांदों जों दा गिबियाव थानो थाखाय रुम नागिरग्रोनोसै जों दिनै हर थालांगोन नालाय ओमफ्राय जों रुमखौ जुदि मोननाय जायो अब्लासो जों बे जायगाखौ गिदिंग्रोगोन फार्स्टआव जोङो माने जायगाखौ थानो थाखाय रुमखौ नागिरग्रोनोसै बेनि उनाव जोङो एसे फ्रेश जागोन ओमफ्राय जों गिदिंनोसै आरो मानोना फ्रेश बिग्राय भाई रुमना गायसे पुरा ट्रेडिशनल ड्रेस दं जों नै बर'नि गुबै जोंनि गाननाय जोमनाय हाँ रूम चाहिए रूम चाहिए तो मिलेगा क्या हम लोग पास है जों दा रूम मोनदों दा जों रूमखौ नायग्रोनोसै बिनि उनाव नायनोसै माबोरै रूमनि कन्डिसनखौ जों नायनोसै दा रूम लानो थाखाय हाबफैग्रोबाय सिङाव रूम नायग्रोनो फैदो बे जाबाय रूम जों नायग्रोनो फैदों बेहाय रूम जोंनिया नैबेनो रुमा जा जों थानो गोनां बेयाव मोनबाय आरो ना रुमखौ मोननाय जाबाय जोङो जोंनि थाग्रा रुमा नैबे जोंनि रुमा ओरैबायदि मोजां माने रुमा फिसाबाबो रूम जोंनि नाव ये हमारा रूम है हम यहाँ के रहने वाला है सारा बे जायगानि सोमोन्दै एसे बुंना होनाय दङ जों बे जायगाखौ मा होनो आरो मा मुं आरो मानि थाखाय दा मुंदांखा जानानै दं बेनि सोमोन्दै एसे बुंना होनाय सारा हाय लोगोफोर बे एशियानि मादावनो सबसे क्लिनेस्ट भिलेज आरोखि सबसे साखोन सिखोनसिन गामि मुङै मुं मोननाय बे गामिनि मुङा जाबाय मावलिनं गामि ओमफ्राय ओरैबायदि साफा गामिया जोंबो खोनाबाय थादों आरोखि दिनै जों नायनो थांगासिनो दं नै मोनफैबायल' ओंखाम जाना लाग्रोबाय जों दा नायनो थांगासिनो आं भिडिअ'आव नुदों बिराद क्लिनै लाखियो गामिखौ ओरैबायदि मोजां दा एकदम एक्साइटेड आरो नायनो थाखाय पुरा क्लिन है बिराद मोजां मोनफैबाय माने फैनाय गोसोखौ ना सार क्लिनेस जायगा माने बेयो लामा लामा पुरा डास्टबिन माने पुरा नै गामि जायगा जायगा पुरा बे डास्टबिन दंखाजोबो जेरावबो नै बेयो सब डास्टबिन गोजा स्पिड लिमिट 20 बेहाय हटेल ओरैबायदि साब सिखोनखा फिसाबाबो बे हटेलनि नाम नै मोनसे क्लिनेस जायगा बे स' एक्साइटेड बे जायगायाव फैनानै पुरा नै डास्टबिन ओरै बेम्बुजों बानायनाय औवाजों सब बेबायदि डास्टबिन गोजा माने बेहाय जायगाफोरखौ नायनो हाला पुरा क्लिनेस आरो ना जेखै नाय बिखैनो माने बेयाव पुरा क्लिन नुखागोन आरो ना ओरैबायदि साफा जायगा बेलाय गांसेबो थानो मोना बायदि मा नैबे लामा लामा गावबा गाव न' पुरा डास्टबिन गोनांखा औवाजों बानायनाय राइदिंजों हेबनाय ना मा होनो बेखौ नैयावबो जों थानो हागौमोन नै डास्टबिन लाना खनथुमगासिनो हालाय दा पुरा क्लिन खालामबाय थायो डास्टबिन लाना खनथुम हमगासिनो